माबा बङाइगाव बङाइगाव माने दा माबासो ओंखारलांगोन एसे मोनाब्लि मोनाब्लि। अबाय थागोन ओमफ्राय? बङाइगावआवनो ओमफ्राय उम बङाइगावनिफ्राय नोंखौ गाबोन दोनफैनोसै फुङाव माने बिदिनो आदथा नयथा। ओमफ्राय नोंसोर सासे ना सानै मानसिफोरा जेनेबा नों हारसिंल' फैखागोन ना नोंजों लोगो दंफायो आरो नोंनि लोगोनि लोगो दंफायो? ओहो ओहो थांनायाव आंजों सासे लोगो थांफागोन ओमफ्राय नों थागोन साथाम। उम माने आंनि लोगोआसो माबागोन आरोखि ना थागोन नोंजों। उम ओमफ्राय बेनो आरोखि बे हारसिं मानसियालाय माबायदि बोराय ना सेंग्रा? सेंग्रासो। मा नाम? आयौ नाम साम नांजोबगौ उनाव लोगो मोनगोनब्रा दाहाय थांबा। जागोन ना जाया दसजों? 12 हो। हो? 12। बेसेबां? 12। ओइ 10 लादो दे बहा उनाव लोगो मोनबाय थाखागोन ना। ओमफ्राय माहाय थागोन ओमफ्राय जायगाया? बङाइगाव। मा जायगाया बङाइगावनोथ' मा जायगा? बङाइगावआवनो दङ जायगा दङ बे माने लोगोनि रुम दं नालाय। लोगोनि रुमावसो? औ रुमाव रावबो थाया मालिक थाया नालाय लोगोनि रुमावसो थागोन बियो। ओमफ्राय रुमावहाय मानसिफोर थाया आरो लोगो दिगि रावबो थाया? ओहो ओहो बिल्डिंसोखा हारसिंसो बे माबा थायो लोगोआ लोगोफोर थायोमोन नालाय लोगोफ्रा थाला आरोखि थांजोबगोन जों थांबा। रुमखौ दिनै नोंसोर थांबा नामा? औ जों थांबा जोंनो रुमखौ होलांखागोन। ओमफ्राय आं बिसोरजों नुजाथिनांगौ आरो नामा? नुजायालै नों गारि सिङावसो थागोन ना बोरै नुजानांगौ। आं नुजाथिया दै। दे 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 जागोन दे। उम होमबा र' आं नोंनो दा माने दा माबाथ' 2:32 आं नोंनो र' आधा घन्टासो उनाव फन हरफिनगासिनो दं दे। खोनाबाय? हा? आधा घन्टासो उनाव फन खालामफिनगासिनो दं आं नोंनो। औ बे आब'नावनो फन खालामबानो जायो आं माबानानै जिमाव थांसै ओं दुगैनानै। अ दे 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 जागोन दे।